Korea. Goso goso lagi. Enggak apa. Morning bयखौबो दिनै मोनसे गोदान ब्लगाव दिनैनि भिडिअआ दा मा जागोन आरोना नायलांबाय थादो जोबजासिम दानि बिजनेसखौ नायदो ओइ बायदिसिना लाबाय नै ओइ साला प्लास्टिकआव मा जिनिस दंथाय दाहायसो नुसिगोन बथलाव नै दै लाबाय बेखौ सोना लांजोबनोसै नायबाय थादो दाहाय नुसिगोन बेखौ मा जिनिस थांगासिनो दङ नायना लादो हेभि साइकेलजोंसो नै नायना लादो yang होखावला एसे बरिया दामाका जागोन जोबजासिम नायलांदो फैयै मेंबाय आयौ मेंजोबबाय गासिबो होमबालाय जों सौफैबायना फाइनालि गाइस सौफैबाय जोङो नायना लादो जों दा दामाका जागोन आरोना एकदमबारे नायलांबाय थादो भिडिअखौहाय जोबजासिम अननानै गासिखौबो खोमसि खोमलाव संग्ल' मंग्ल मोजाङै नायलांदो जानो लुगैनो हाला थाव फट आयै नै सेस जिहोबायसो संग्ल' मंग्लसो नङो मानसियानो होद जाबाय खुरदो थाबाय थ' बालाबारि एकदमबारे नायना लादो एसे रंजारा हेबि ओमफ्राय जों फाय थांनो नागिरदोंमोनलाय संकस ओमफ्राय मा खालामहैगोन बाव मोसाहैगोन संग्ल' मंग्ल खालामगोन एसे बिउटिफुल बालाया जोना हो दे बालाया जोना हो एसे मोजां मोननायनि लागाव दामाका भिडिअ नायना लादो गासिबो मोसारगिरि हेबि खारदो हेबि बिउटिफुल नाइस नायना लादो राजस्थान ना मा होनो हेबि बिउटिफुल लागाव थाबायगासिनो दङ हाग्राबारि बोरो बैग्रिफोरालाय गोख्रै खालाबाय दं हानि मुजोबबाय जानो लुगैनो हाला बानलुजों नै जाखावगोन नायलांबाय थादो एकदमबारे सहैयाखै बरिया नायना लादो सौफैबाय जोङो दै जिङावहाय दा दैखौहाय बारसिगोन जोङो बिउटिफुल वाव बिउटिफुल जों हरै साइडजों थांगोन नायना लाबाय थाबानो जाबाय जोबजासिम थौदो आवगायदो गाइसमोन संग्ल' मंग्लफोर आवगायना होदो दावखो लागाव फिरिना हो दे फिरिना हो गोजा जावरो दं नै खनना हो दे नै मेरला दङ सिरिनाय नै खन्द' नै हनै सोद' दे गोख्रैनो टाइम गैया गोख्रै जानो लुगैनो हाला बानलु संख्रिजों गोथावनो मजानो फिरिना हो नै हेभि खन्द' दे गोख्रै बिसु जामोनखौ देखाय गोख्रै नै हेभि खम हेभि थैस हैद फाग्ला मा खालाबायो खालाबायो बियो साला वाडार लाना खारा मा खालाबायो आंनाव सोंग्रोना खाजाया सिरिना हो लागाव नै सिरिबाय नै आइदै हा साबायलै गोजा नै बहाय गोख्रै आपेल फिथाइ बायदि गोख्रै फिरि गोदै ना गोखा ना फादुब ना मा गोख्रै नै गोख्रै दे हो लागाव हो लागाव खन्थाला मा बिलाय हाजो हेभि गाखो मानखो हेभि हिमालय हाजो गाखो गोलैगोन बरियाल' नै दे हनै गोजा दङ गोख्रै फिरि गोख्रै फाग्लाफोर टिस्टिं लाबो गोथाव जाजासाबो लादो दे जाजासाबो एसे गोखै गाखो गोख्रै वाह हरै साइडनिखौ फिरि बे साइडनिखौ फिरिना हो फिरि हेभि खन्द' हनै आयु मुरा गोलैदों हनै बे नामा मा जानांगौ
Ye. Ayo बैग्रिया नै नायदो हाबाब गोमोन गोमोन गोजा गोजानो हाबाब हाबाब नायदो नै बाब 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 मासि मोजांलै गोथाव दा ओइ खन्द' दे गोख्रै होमबा गोख्रै गोख्रै खन्द' फाग्लाबो जाखावनांगौ ओइ दे फिरि र' माथो फिरिग्रालाय बोरो दे थाब थाब सोमाव ओरैहाय गोजा गोजा दं नै हाबाब बेबायदि बैग्रि अफाय मोननांगौलै मोनगोन दा हनै हनै आयो जा मोजां मोजां नै जा मोजां आरोना बिनि बैग्रिया हाबाब बिनिखौनो दा एसे लांजोबनायनि सेस्था खालामसै जेसे हायो एसेबां नायबाय थादो खनगासिनो दङ दा गासिबो दे बिनिखौ लांजोबनांगौ एसे ओइ फाग्ला मा जाखो नोंलाय मेंबाय बैग्रि फिरिग्रा मेंबाय नै जोंना येस येस खालाय दे फिरिद' अह बैग्रिया बेसे बुरजा जाखो नायनि आयु नै गोजा गोजा नै लाबोगारल' नै सोगारल' थोस दे आवगायना होदो दे दाबो खनखाङा माला खनखाङो जानो लुगैनो हाला गोख्रै फाग्लाफोर जों दा जाखावनोसै आरोना रंजाना हो एसे बानलु संख्रिजों जानायनि जाखावनांगौ दाने जों थांगासिनो दङ दै जिङावहाय दा जाखावहैनोसै जोङो बानलु संख्रि दुन्दियाजों नायलांबाय थादो भिडिअखौहाय मोजां मोनबा लाइक साबस्क्राइब बानायना होदो थाबैनो लागाव आयौ लामायाबो देन्जारसो गोख्रै माथो थाबायसो माथो दैखौ मोना दाबो गोख्रै बोरो दैयालाय थाबायथ' हाग्राबारि थाबायगासिनो दङ लामाखौ मोना दाबो दैखौनो हमनासो थाबायनांगौ थाबायबो हेबि बै माराय दानिया नायदो ओरैहाय नै बेखौहाय बखनसै मा मा जिनिस लाबोदों ओइ लागाव है साला बे सोरनिथाय गोमनोसै बैग्रिया नायनि माबायदि एभेलेबेल बैग्रि जाखावनोसै दाना ओरैबो साला Hei, sabar deh. Video. Mau lah kamu sih bener juga. Hei, salah. Damaka jangan nih damaka. Naयलांबाय थादो. जानो लुबैलाबायदोंबा फैनो हागोन आंजोंहाय लोगोसे दामाखा जागोन दिनैहाय बानलुआ नोगोम बुरजा लाबोखादों नै ओइ साला है एसे होनांगौलै संख्रि दुन्दिया ओइ दुन्दिया सुनांगौमोन एसे hai साला Asti cara eparep sana bibu salah di nang baisi eparep sakainya dah maka sana kau dene Damaka pada जानोसै आरोना बरिया गोसो गोरबो गोथार मोनलायो देहाबाथाय मेल्ला दंलै नै बैग्रिया जाजोबनांगौ जाजोबबाय आङो बानलुखौहाय साफा देन्जार गोथाव मा बुंनो मा गोथाव गोसो गोरबो सान्थि मोनलायो
음.